स' लोगोफोर दायो जों उदालगुरियाव दंफैयो आरोना लोगोफोर दायो जोङो मा होनो उदालगुरि इउ सि कलेजाव फैदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङब्ला कमेन्टआव सोंहरलायदो आरोना लोगोफोर आरो नै जों दायो प्लेटफर्माव गाखोनो नागिरदों आरोना लोगोफोर थांगासिनो नै ओमफ्राय गाखोबाय आरोना प्लेटफर्म गोजौआव आरो लोगोफोर दा मा होनो जोंथ' मोनायाबा मोनहैनाय नंला आरो न'आवहाय मोनाखासिगोन जोङो बिरादनो 5थानि ट्रेनजों थांनो आरो न'आवहाय बिराद गोजौ गाखोबाय आरो गोजौ गाखोबाय मोनफैबाय गाइस फाइनलि स' गाइस मोनफैमारबाय